हामबाय जत' मेडिया फ्रेंड्स दङ जों दिनै Bubagra वारियर्स YTF रक जों दिनै YTF khaika अबनो दिनै Bubagra न खरकसा सन्जीव देवबर्मा हानायनायके खरकसा ताखु बो एरम खायनायके फेसबुक नि बिसिंति खाय जे खुक सिदारा बाय खायनायके कमेंट्स खायका आबो कुनो दिनो कुनो खरकसा बरक खाम बिनि बुकति आबाय क अखना दिगिओ दै थांया so totally mental tai ubuni party ni फोरोंजाक tai bono rang ruwini ke cari tono aboni bagai bo khorokse chini Bubagra chini soyong tatai ni obotar manjak chini dibara sono basi na bagai ko phano mathana bagai ni je samung khai tongo chini Bubagra ni bagai ni ka amake khuk sigara sawine ke Facebook o comments bisinti khene ke sei tongo so aboni bagai sintini chini sikla bodol chini YTF ni joto warrior section joto no जों फाइने के दिनै वेस्ट बेसर बिनि मुङैनो जों एफआईआर खायका दाम साका बरखो जों पुलिस न बाय प्रशासन न बाय कक सालामानि बिसिङाव गायसनो बरक साकाचनो दाति खायने के एक्शन नाय हनाय जों बंगलाते कक खजारि काबुखा विदिन 7 days एक सप्ताहनि बिसिङाव जदि एक्शन नाया के जों अबनतिनि के देब कतर चबा खायने थाङि दं अच्छा सिसिनेन रखा बनो सिसिने bo jagani जों गाहाम सिनिबो बिनि नक बर जों गाहाम सिनिबो बता मखाय जों गाहाम सिनिबो बनो जों बनो सिनि आइया हाइफेनो ससियेल मीडिया नि बिसिंति नुखा जखनबा जों बनो लीगली बायबेनाके दिनै बिनि मुङैनो एफआईआर खायका जों बनो सिनो ताङै सिनियाङैबा बिनि मुं सन्जीव देवबर्मा बबो खरकसे तिब्रा सानोब्ले बिनि नकबो तिब्रा रायजोनो बबो तो खरकसे बुमाने बसानोब्ले बखो बरनिबा जों बनो सिनियाङनानि आं नंनि मीडिया नि बिसिंति गायसनो थानामो जोंबो सन्जीव देवबर्मा नों नुगै दं खांके तारातारि निनि कक सामानि अबनो नों माप सानैनेके पाइदि हाया हंके सिकला रक आचुगै दंला नोंसिनि Bubagra ने जे कक सामानि अबनि जवाब जों निन थानिबो जों जेसके बनो ना हानाय ताइ ससियेल मीडिया नि बिसिङाव जत सिकला दंनाय रक ताइ अक्रा जालाय दंनाय रक जत युज खाय दंनाय रक ससियल मीडिया एकटा प्लेटफर्म जिता फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब ताबुक चलि दङ ट्रेंडिंग गो तो अ जगाव तामबा जों गाहाम कक सालायनायनि बागैसि केबनि सामुं गाहाम खायमानि जों बनो एप्रिशिएट खायना बागै केबो बमा हायङै दंखा सुगिया जराव जों बिनि बागै कक सालायना बागैसि केबनि बागै केबो हामियाके पर्सनली अटैक खायजनै जागाया अब हंके समाजबो सिदारानाय दफाबो सिदारानाय नों आंबो सिदारांनाय तो निजिनि नक निजिनि बरक निजिनि ताखुक निजिरा बिसं अमाय हामिया साया सामुं खायावै गाहामनो खायदि जत्तनो नायथखो दंमाने जात खायनाके आरो चिनि Bubagra चिनि बागै जे सामुं खाय दङ अबतो जों जत्त तिब्रासा दंनाय सिमिया बुनि बसं दंनाय र फातार हास्तेनि बररबो सायमानै दङ जेरम चिनि Bubagra चिनि बागै बमाहायके सामुं खाय दं सो आबो हायरंनो जों एप्रिशिएट खायनो दरकार चिकन फायनेके बरक फायनेके फेसबुक ताइ इंस्टाग्राम ताइ यूट्यूब नि बिसिंति कमेंट्स नि बिसिंति खायनेके लाइव भिडियो नि बिसिंति खायनेके अब हामी सामने अब बन्द खायने खायदों हामबाय